खुलुमबाय नोंथांमोनाथ' दा साननैसो मिथिखादों आंनि नाम लानानै 20K होननानै फेसबुक इउटुब गासैयावबो भाइराल जागासिनो ओमफ्रायो बे सिख्लाया सोर आं बेखौ सिनायाबो अबेनि अबाव थायो आं बेखौ सिनायाबो बे आंनि नाम जानला मेला लानानै होदों भिडिअ लाग्राफोरनिसिमबो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आङो बे भिडिअ लाग्राफोरा मानि थाखाय आंखौ मिथिया हसिया मानि थाखाय फेसबुक इउटुबफ्राव होनो गोनां मिथिया गारा मानो बिदि होनो गोनां जेनेबा सोंदोंमोन जायबा आंनि नाम बुंदोंमोन बे सिख्लाखौ लानानैनो जोंनि न'आव फैनांगौमोन आरो आंखौ नागिरफैनांगौमोन आं नंगौमोनबा नोंसोर आंखौ नागिरफैखागौमोन नोंसोरबो मिथिखागौ आंखौ नङा होननानै बिनि थाखायनो नोंसोरो जोंनि न'आवबो फैनो हायाखै आरो नागिरनानैबो फैनो हायाखै भिडिअ लाबोनो सानाखैमोन खिन्थु बेसेबा भाइराल जाबाय इमान गाज्रि नामै बोरै खोनासंनानै थानो हानो नङा होमबा बिमा बिफानिबो गन्थं हानाय जायो आरो आङो बिदि खामानियाव थांफेराखैबो जानला मेला बिदि नंगौ नङा नोंसोरो बिजिरनानै नायनानैसो भिडिअफोरखौ आपल'ड खालामनांगौ मिथिबाय गोदाव सोराव जानला मेला मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो सानो नामा नोंसोरो आरो जायबा बुंदों कमेन्टआव फासि नांनानै थैदो नोङो लाजिनो रोङि इदि होननानै आंखौ होनदों आं नंगौमोनबा थैगौमोन आरो आं नंगौमोनबा भिडिअबो लाबोआमोन आङो मिथिबाय गोदाव सोराव जानला मेला भाइराल खालामनो लुगैनानै जानला मेला दा खालामबाय था सिनायाबो बे सिख्लाया जानांगौ इदिनोखा होननाय खोनादों सोरबा आंनि लोगोफोरा सिनायो बेयो बरमानिनो आं मिथिना मोनबाय ओमफ्राय बेनि सिख्लानि नाम्बारखौ आं नागिरगासिनो ओमफ्राय नागिरनानै मोनबाय बेनि मबाइला अफसो ओमफ्राय बिसानि बिब'मोननि नाम्बारखौ मोनबाय आङो ओमफ्राय बिब'मोननोबो फन खालामदों बिब'मोना रायलायहरदों ओमफ्राय बिब'मोना बुंदों बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया बेखौ जेराव मोनो बेखौ नागिरनानै बुथारगा होननानै बुंदों बे होमबा मानसि मोजां मोनबा बेखौ गावनि बिब' असेमफोरा बिदि बुंगौमोन नामा होमबा नोंसोरनो सानना नायलाय सिख्लाया आंखौ जेबो आंनि बागै मिथियाबो आं अबेनि बेखौल' मिथिगौ जानांगौ बियो मुसलपुरनि आं अबे जायगानि बेखौबो मिथिया जानांगौ बियो इमान गाज्रियै आंखौ नाम होनो साननाङा काराव थानाय मोनसे फट' जों बेयो थुमना फुजायाव थांनायमोन राज फुजायाव आदा असेमोनजोंनो थांनायमोन बेखौनो बे फट'खौनो जोंखौ बिदि गाज्रि खामानियाव थांनाय होननानै जोबोद बे फट'खौ भाइराल खालामदों शेयार खालामदों मा एसेबो बुजिथारा नामा जेनेबा माबा बिदि कार गाखोबानो इदि थांनाय माबानाय जायो नामा गावनि बिनिखायनो सानो खोमा मालायखौबो आंखौ आइफन दं इदिनि फैसाजों आइफन लादों 20K मोननायजों आइफन लादों इदि होननानै होनदों आंना दिनैसिम आइफनबो गैया आंना एन्ड्रइड मबाइल गंसे सिगां लानाय दंमोन बेनो दासिमबो दङ ओमफ्राय आंखौ मानि थाखाय आइफन लानाय सानदों नोंसोरो आं जेनेबा आइफनजों भिडिअ होबाय थायो नालाय बिनि थाखायनो सानदों जानांगौ खिन्थु आइफना आदानाव दं आदानिजोंसो लायो आङो आइफनजों लायो भिडिअ नंगौ ओमफ्राय खिन्थु आंना गैया आदायाथ' न'आव थाया नालाय आदा फैबानो आङो लानानै थाङो अबावबा बेरायनो थांबा ओमफ्राय बिनिजोंनो भिडिअ लायो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना आंनाव दं होननानै सानदों सिगांनि भिडिअ माबा माबि बेफोरखौनो नोंथांमोना होदों सिख्ला मानसियावथ' बिदिनो बेरायखागोन ना ओमफ्राय जोंथ' बिदि गाज्रि खामानियाव थाङाना बिसोरबायदि बे सिख्लाया जानांगौ थांखायो बेनिखायनो मालायखौ बिदि नाम फाननानै गाव गनायनि बिदि फासायनानै होबाय जोंखौ नोंथांमोना मा आंखौ खनले बिदि खालामबाय थाथारगोन नङा गारा आंखौ बिदि नाम होबाय दाथा मिथिबाय आंखौ लासिं खालामनाङा आं बिदिनि थाखायनोथ' भिडिअ लाबोनायखौ बन्द' खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना दा मा आं भिडिअ लाबोयैयावबो बिदि बाथ्रा बिदि खालामलायबाय नामा जेनेबा नोंथांमोना बुंदों नों बिदि नङाबा नोंनि नामा बोरै फैखो नोंनि नामखौ बोरै लानो मोनखो होननानै आंनि नाम फैनाया जाहैदों बे सिख्लाया आंनि लोगो सासे माया होननायखौ लेंना लांदोंनो गावहा पार्लार होयो पार्लारनि माल बुस्थु लायनो होननानै हावलियाव लेंना लांदोंनो ओमफ्रायो बेयावनो बे सिख्लाखौ नोजोर होबाय थाखायोमोननो जानांगौ बे सिख्लाया बिदि गाज्रि खामानियाव थांबाय थाखायोमोन बिसोर बे दिनखालि थांनानै हमजाहैदों ओमफ्रायो माया होननायनि मबाइलखौ जायबा हमग्राफोर बे माया होननायनि मबाइलखौ सिक खालामबाय ओमफ्रायो बेयावनो मोनसे मेसेज नुबाय गुवाहाटियाव कृष्णाजों आंजोंल'सो शुटिंआव थांदों होनना औ नोंगौ जों शुटिंआव थांखामारदोंमोन गुवाहाटियाव जोङो बिदि गाज्रि खामानियाव थाङाखै ओमफ्राय बिसोर मोनसे मेसेजनि थाखायनो बे सिख्लाया आंनि नामखौ लानानै बिसोरनि सिगाङाव बुंदों गाव खारग'नो थाखाय ओमफ्राय बे सिख्लाखौ आं नागिरगासिनो मोनाखै अबाव थायो अबाव मा खालामो आं बेखौ जेबो मिथियाबो ओमफ्राय दा नागिरगासिनोसो हमग्राफोरा जाहैदों जोंखौ सन्देह खालामबाय शुटिंआव थाङाखै सानबाय जोंखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाय सिगाङो आंखौ हाबा जादों होननानै सानदोंमोन ना बेयावनो जों शुटिं खालामहैदोंमोन नोंथांमोना आंखौ बिदि नङा गारा इमान गाज्रि नाम होबाय थानांला भाइराल खालामबाय थानांला आङो नङा होननानै फोरमायना होखाबाय गासिबो बाथ्राखौनो आङो मोनसे फेसबुक पेजाव लिरनानै होखादोंमोन भिडिअ नुबानो दि बिदि भाइराल खालामनांगौ बिदि जायो आरो
जेनेबा नोंथांमोना बिजिरनानै नायग्रोनांगौमोन नंगौबा आरो होजागौमोन आंबो नंगौबा मानिनानै लागौमोन सिरि थागौमोन आङो दा नङा गारा एम्मान गाज्रि आं नाम लानो साना बिदि माने हिनजाव मानसिना जोङो बेसेबा नाम थाङो नङा गारा खैबार बिदि खालामजाबाय थानांगौ आङो आं बेखिनिखौनो बुंनो सानदोंमोन ओमफ्राय जाय भिडिअखौ होदों डिलीट खालाम आरो एसेबां गाज्रि खामानिखौ मावनानै आं जानो साना आरो बिमा बिफाया जि होदों बेजोंनो थोजासे जि नांगौ बिमा बिफानिफ्रायनो मोनो आं दिनैसिम हारसिं खामायनानै लाफेराखै मोनसेबो बुस्थु मोजां होन